gotar मैखुननि सोमोन्दै आं बिदिनो आखायाव लादों हालेलुया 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 ख्रिस्टियान जायगाफोर नैबे जुन अखाफोरा जिसुनि गोथार मैखुननि समखा बे बोथोरखाय जुनियायै काथलिकफ्रा दिनै बे गोथार मैखुनखौ बेसेबां मान होयो आरो बे गोथार मैखुना मा बेनि सोमोन्दै आं बुंनो थाखाय दिनै नोंथांमोननिसिम आङो लाबोदों अन्दायगाफोर जेरै अन्दायगाफोर गोथार मैखुननि थार ओंथियानो जादों अननाय मैखुननि अननाय अन्दायगाफोर गासै मानसि हारिखौ अननायखौ बे गोथार मैखुना जों साफ्रोमखौबो अनो आं एबा नों एबा जों फोरबोखौ जों अनाब्लाबो नाथाय बिनि मैखुना जोंखौ अरायसम जिसुनि मैखुना जोंखौ अरायसम अनगासिनो जों पापीब्लाबो जों इनाय अनागारिब्लाबो बिनि मैखुना जोंखौ अरायसम अनगासिनो अन्नायगाफोर आरो दिनै बेखौ मिथिहोनो थाखाय नैथि अननाया जादों सोरगोनि सानजों बेंखनना दोननायखौ फोरमायो जिसुनि गोथार मैखुननि अननाया सानजों बेंखनना दोनदों आरो बिनि थामथि अननायनि हांख्राया जादों सोरगोनि सानजों अननायखौ होनायजों बे सोरगोनि सानखौ जोंनो अननाय होफैदों बे गोथार मैखुननि थार ओंथिया बेनो अन्दायगाफोर गोथार बाइबेला जेरै जों गोबांथार होबाय थायो जेरै जों फोरबोनियाव थायोब्ला अन्दायगाफोर बिनियाव जों सोलोङोब्ला बिनियाव जिरायोब्ला गाव गावनि मावनाय पापफोरखौ जों निमाहा बिनानै दुखु सैनायफोरखौ फोरबोनियाव जों गथायनानै आरो बिनियावनो निमाहा बिनानै फैयोब्ला बियो अननायजों बुंफबनायखाय जोंनि जिउआ गोजोन मोनो अन्दायगाफोर मानोना जों साफ्रोमबो मिथिगौ जिसुआ जेरै गुरै बिनि मैखुनाव जिउआव बियो मोजां सोद्रोमा जिसुनि गोथार मैखुना अन्दायगाफोर आरो बिनि फोरोंनाय बोसोन बिनि मोजां दिन्थिनाय लामा गासै होनायफ्रा सुबुंनि जिउआव जोंनि थाखाय अरायसम मोजां फिथाइ बेनिखायनो अन्दायगाफोर फैयो बे गोथार मैखुननि सोमोन्दै जों मोजाङै जोङो गावखौ जोङो ध्यान खालामो जिसुनि गोथार मैखुननि सोमोन्दै जों गावखौ मोजाङै संदाननि बे गोथार मैखुना मा अन्दायगाफोर जेरै गाहाम बाथ्रा माथाइनि जिसे बालकनि 22निफ्राय लानानै 29 जोङो गाहाम बाथ्रा जेरै फोरमाय जिसुआ बुंदों ओइ बयबो बिबान जेरै बानानै मेंनायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायनो होगोन नोंसोरो आंनि जुंगाखौ गाव गावनि फाफ्लियाव दिखांनानै ला आरो आंनियाव सोलों मानोना आङो गुरै आरो जिउआव सोद्रोमा नोंसोरो आंनियाव जिरायनो मोनगोन अन्दायगाफोर जों जेब्ला दुखुआव गोग्लैयो जेब्ला जोंनि देहाफ्रा लोरबां जायो जेब्ला जों माबा बिबानगिरि बाननानै बानख'नो हायाब्ला सोरबा अनसुलाया जोंनि बे गिलिर बिबानखौ बानस'योब्ला जों रेजें मोनो जों मेंगायो जों गोजोन मोनो बेबायदिनो जोंनि साफ्रोमबोनि जिउआव गुबुन गुबुन जेंनाफोरजों नारसिनजानानै सैनांनायफोरजों गुबुन गुबुन अंकराव
जोङो गोबांथार सौसिखौनो हायै जेंनाफोरजों आवगायलांनायाव जेब्ला जों फोरबोनि गेदेर अननायखौ मोनोब्ला जोंनि जिउआ गोजोन मोनो ख्रिस्टियान जायगाफोर साफ्रोमनि जिउआव गुबुन गुबुनफोर आनजादफोर दङ साफ्रोमनि जिउआव दुखु दं साफ्रोमनि जिउआव गोबां आनजादफोर दं रांखावरिनि जेंना गथ' गथायनि जेंना गावनि लोरबां देहाफोरनि थाखाय सानाय सुनायनि आरो गोबांथार सानथ्र'नो हायै न'खरनि निदानफोरजों सौसिखौनो हायै सुबुं हारिफोरनि जिउआव गोबां दुखुफोर दं जिसुआ बुंदों दै लोंनाय आरो बिबानगिरि बांनायफोर नोंसोर आंनियाव फै आं नोंसोरखौ जिरायनो बेखायनो जिउआव हावरिया आयाफोर बिराद नाफोर दिनै जिसुआ जों साफ्रोमखौबो लिंहरदों जों संसारनि गासैखौबो दुखु जेंनाफोरखौ बिनियाव जों गथायनो थाखायब्ला फोरबोखौ जों दावराव खालामदिनि जोंनि मावनाय गासै फावफोरखौ जों निमाहा बिनानै जोङो उन थाबायदिनि बिनि फोरोंनाय बिनि बोसोनखौ जिउआव आखिनानै जों आगान सुरोब्ला जोङो गोबां जिउआव गोजोननाय मोनगोन संसारनि जोङो जानाय लोंनाय रांखावरिनि गोजोननाया साननैसोनि थाखाय नाथाय जिसुआ जेब्ला जोंनियाव जोंनि मैखुनाव थागोन अब्ला बे गोजोननायखौ खुगाजों बुंनानै फोजोबनो हाया बेनिखायनो जिसुनि बे गोथौ अननायखौ जोङो मोनबायब्ला बिनि फोरोंनायखौ जोङो मोनबायब्ला आन्दायग्राफोर जों बिनि अननायजों बिनि थार मैखुननि अननायखौ लानानै जिउ दायोब्ला थारैनो जोङो गोजोननायखौ मोनगोन साफ्रोमबो बे जायगायाव फैनायफोर नोंसोराबो गोबां दुखु दं गोबां जेंना दं गोबां आनजाद दं जानाव सिख्लाफोर जानांगौ नोंसोरबो सोरबा बिमाफोर सोरबा बिफाफोर सोरबा गासै रायजो जाहोनायफोर गासैबो नोंसोरनि जिबनावबो गोबां दुखु जेंनाफोर जायखौ दिनै जों सोरबा आइ आफा बिरा फंबायनो बुंनानै जोङो दुखुफोरखौ जोङो रिजेक्ट खालामनो हाया नाथाय जाय जिसुनि गोथार मैखुनियाव जों बेखौ गासै दुखुफोरखौ बेनो फोरमायगोन बिनियाव जों गथायगोन बेजोंनो जोङो होननाय फोरोंनायखौ लानानै जिउ दागोन अब्ला जोंनि जिउआव गोजोननायखौ फैगोन आन्दायग्राफोर मानोना बिनि अननायानो लाथ्र' हाया गोजाम रदायावबो मसेनि आमोलाव इसोर आरो मानसिजों मोनसे गेदेर रदाय खादों आन्दायग्राफोर बे जादों मोनजि थोननाय 10 कमेन्टमेन्ट बे मोनजि थोननायाव दंमोन इसोरनि गोथौ अननायनि थाखाय जों बे 10 कमेन्टमेन्टखौ होदों आरो गोदान रदायावबो जिसुआ जोंनो देरसिन अनसायनायखौ होलांबावदों बे जादों लाभ अननाय आन्दायग्राफोर अननाया थाब्लासो जों बे दसखौबो जोङो बयबो फालन खालामनो हागोन जेब्ला आंनि आरो नोंनि मैखुनाव जुदि अननाय गैया आं मालाबाबो बे 10 कमेन्टमेन्टखौ रावबो फालन खालामनो जों हाया बेनिखायनो अननायासो जोङो जोंनि बे फोरबोनि फोरोंनायखौ जोङो फालन खालामनो हागोन जिसुआ बुंदों जहाननि सोलिना फंबायफोरा नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन अब्ला जों गावनि जिउखौ बिजिरदिनि हालेलुया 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 अन्दायग्राफोर जिउ हावरियाफोर जेरै जहाननि सोलिना फंबायफोरा जोंखौ बुंदों नोंसोरो आंखौ अनोब्ला नोंसोरो आंनि थिननायफोरखौ मानिगोन जोङो खुगाजों अनो होननानै नाथाय बिनि थिननाय फोरोंनायखौ लानानै जिउ दायाब्ला बेखौ अननाय होना आं जिसुखौ अनो इसोरखौ अनो होननानै आङो खुगाजों बुङो नाथाय आङो मैखुनजों बिनि फोरोंनायखौ लानानै आङो पालन खालामाखैब्ला आं बिनि थिननाय फोरोंनाय बायदि जिउ दायाखैब्ला बेखौ अननाय होना